जि सल'आव फंनैसो मोनदों, आं बेखौनो बुंनो नागिरदों जे गोदो गोदाय मोनसे गामियाव सासे माहाजोन दङमोन। बे माहाजोननि मुंखौ आङो बावबाय। जाय हक, मोनसे गामियाव सासे माहाजोन दङमोन आरो बै माहाजोनाव थानाय सासे लावखारा, बियो लावखार हिसाबै बियो मोसौखौ गुमोमोन, मैसो गुमोमोन आरो बियो मोसौ मैसो गुमनानै दैज्लाङाव समाव हालेवदों, समाव मोसौ मैसो गुमदों आरो बियो मोसौ गुमनानै माहाजोनजों बियो सोरनिबा माइ जादोंबा रायजादों, सोरनिबा खेथि बाथियाव थांदोंबा बियो रायजादों आरो बे मोसौ मैसोखौ उदै बुंहोनो हायाखैबाबो बे माहाजोनजों रायजादों। अब्लाबो बियो गावनि थाखानाय फारामखौ, गावनि थाखानाय समखौ बियो दुखु सुखुनि गेजेरजोंबाबो बियो जोबोद खस्थ'यैनो बियो लावखार थानानै माहाजोनखौ मदद होबोदोंमोन। आरो बै मदद होनायाव जेब्ला बियो नैबे मागो दानाव, गोदो गोदायनिफ्रायनो नेम दं, मागो दानाव लावखार आरो रुवान्थिखौ बिदाय होनाय सम, नैबे बिदाय होनाय समाव माहाजोना मोजां गोसोयै होआखैनो बै जाय लावखारखौ। आरो बिनि थाखायनो बे लावखारा जोबोद दुखु मोननानै माहाजोनखौ साव होदों जे आङो नोंनाव एथ' खस्थ' थानानै नोंनि न'खरखौ आं मोजां खालामबोबाय, नोंनि मोसौ मोसाखौ आङो मोजां खालामबोबाय, अब्लाबो नोङो आंखौ दैज्लां समाव थाम्फै अरजादों, आथिं जिबन जादों, बेखौ खस्थ' खालायसेयावबो नोङो आंखौ गनायनि समाव आंखौ नोङो मोजाङै होखारहरासै, आं नोंनिफ्राय आङो मोजां बिदाय मोनासै, आं जोबोद दुखु थाबाय। आंखौ बेबायदि खालामबाय जेब्ला नों माहाजोननि न'खरावबो सैमा मावजिया थानाय नंला होननानै बियो साव होदों। आरो नैबे सावखौ मोननानैनो बे माहाजोना लासैनो सैमा मावजिफ्रा खारलांजोब्बाय, बिनि बाख्रिनि माइफ्राबो जोबलांजोब्बाय। दा नैबे बाख्रिनि माइ जोबलांनाय आरो नैबे मावजि सैमाफोरनि खारलांनायखौ मोनफिननो थाखायनो नैबे दिनैनि मैयानि दिनाव बै लावखारखौ आङो मानिफिनाबा जानाय नंला होननानै बियो मैयानि दिनाव बियो लावखारनि नामै बोर मोननो थाखाय, बे माहाजोना माहाजोन मोनफिननो थाखाय नैबे लावखारखौ बे मैयानि दिनाव बेलांगुर हुंनानै बोर बिनाय जायो। जायनि थाखाय बे गासैबो गामियावनो, गोबां गामियावनो बे सल'खौ लानानैनो बेलांगुर सावनाय जायो, जाहाथे माहाजोन आरो दाहोनानि गेजेराव गोरोबलायनानै माहाजोन जाफिनो। दा नैबे सल'खौ आं एसे मिथिगौ। दा आंनि सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय आरो गोरोन्थिया थाखागोन, हरखाब मोननाय, एसेनोसै।